Programmani. Oro Nakpul BCO Rasman Parawo তিনি जोंनो रिंखा जों फायखा তিনি 3 তারিখ মার্চ এবং 2026 फुङाव जोंनो आरो 11 तारिख माने जों 11 सक फायखा आवन परे अरनि दाखुग्रक बर' নিজস্ব साखा जों जेखैपानो जों राजानो जों सुबानाय राजानि लगे तंनाय बर' निजी सयंग कक सावै जों बर'नो यासाखा एवं खाबाय खुगबाय एवं पार्टीनि तरफ थैते आं राजानि तरफ हইते बर'नो आनि खागबाय बंनो यासाक सका अबसिकक इनके अर जों किसा अनक नायमानि एकदम कबाय अनक फांनि इनके बनो किसा डोनेशन खायनायनि बर' 3 पाइका 3 मान 3 पाइका ओ 3 मान 3 जों डोनेशन रनाय आ रां तो बर' कगिया बर' राजानो सुबावै राजानि एमां बसकांगो 25टा सीट जेखायफानो एडिसी जय खायरी बरक फुंनाय एवं आवन बिसिङाव जोंबो एकटा सीट अर जोंबो माने गोबां बुटबाय जय जयत खायरना बागे बरक नायगा एवं बुबागारानि एमांनो सक्सेस खायनाय कक दिविनो बरक दिनि जोंबाय पा लोंलायखा आबसुनो कक Sar besok buta lor joining hati. अर दिनि 6 फेमिली 16 भोटार 6 फेमिली 16 भोटार बरक जोंबाय दिनि जुग खाय Bo party ni jakre अब pesa. बरक आगे वो बीजेपी खायतोंमोनि ओंखाय बीजेपी खायलिया एवं बीजेपी नो बर' मुचुंखा जों आगे जों जेता मुचुंमानि जोंनि जि 30% पार्टी खायतोंमोनि आ पार्टीआव जों तेसे जुग खायनाय हिनि बर'नि जि फायगा एवं बर' बीजेपी याखारि फायगा आसनो को खामबाय।